खुलुमबाय रायजोफोर फैलायबाय दिनै मोनसे गोदान टपिक्स लानानै गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ दिनै नोंथांमोना जोबजासिम नाय जोबोद मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा लानानैसो आं दिनै भिडिअखौ बानायदो बे भिडिअआ कुनु खिताबाव लिरनाय गैया बा रावनिफ्रायबो नायनानै आं बानायाखै जायखौ आङो आंनि जिबननि दिनै 35 बोसोर आंनि जिबननि एक्सपिरियेन्सनिफ्रायसो आङो नोंथांमोनखौ मोनसे माने बाथ्रा सावरायनो गिदों नोंथांमोनजों जोंना उन्दैनिफ्राय जोंखौ जोंहा आबै आबौ बा जेसां जोंहा दादै दादा गासैबो जोंनि गेदेर जोंनि सम्बन्धिय जाय खाथि खालानि मानसिफोरनि खुगानिफ्राय जोङो खोनानो मोनो मा जे जिबनाव खस्थ' मावबासो सानसे नोंथाङा माने मा साक्सेस जानो हागोन जिबनाव साक्सेसफुल जानो हागोन बे बाथ्राखौ जोङो गासैबो खोनादो सबबो बे बाथ्राखौ माने जों खोनानो मोनथारोआनो सोरनिफ्रायबा नङा सोरनिफ्रायबा खुगानिफ्राय नाथाय नोंथांमोना माब्लाबा सानदोंना बयनिस्राय जोंनि दुनियायाव बा जोंनि बर' हारिनि गेजेराव खस्थ' मावनाय मानसिया सोर थेला आल्ला रिक्सा आल्ला बा सोरबा गारियाव बल्डार दिखांनाय बा सोरबा ट्रेक्टराव हा जावनाय बिनिख्रुइ आरो खस्थ'सिन दंबावो नामा खामानि खोन्थानाय नोंथांमोना बेफोरखौ मावनानै सोरबा धोनि मानसि सोरबा साक्सेस जानो हादों नामा जोंना जिबनाव जेसेबां गरिब मानसि दोङो जोंनि बा आंबो गरिब नाथाय आं आंनि माने एक्सपिरियेन्सनिफ्रायसो आङो बुंदों जोंखौ कुनु दिन रावबो सोलोङा जे फैसाखौ माबोरै जमा खालामनांगो मायाव इनभेस्ट खालामनांगो माबोरै फैसाखौ जमा दोनबा जोङो फैसाखौ उनहालागि बुरजा जाहैयो खस्थ'ल' मावबाथाय जिबनाव मानसिया गेदेर मानसि जानो हाया आरो साक्सेसफुल जानो हाया खस्थ' मावबानो जुदि गेदेर मानसि जानो मोनबा बयनिख्रुइ सिगां बे थेला आल्ला रिक्सा आल्लाफोरासो गेदेर मानसि जागौमोन खस्थ' मावनांगो लोगोफोर बे ब्रेनजो निजेनि बोलोजो नङा जायफोर मानसिया बे ब्रेनजों खस्थ' मावदोंना बे मानसियासो साक्सेसफुल जानो हादों जिबनाव नों निजे खामानि मावनानै बेसेबां फैसा आरजिनो जायफोरा दिमाग लागायनानै बिनि सिङाव मानसि लाखिनानै बिसोरजों खामानि मावहोदोना बे मानसियासो साक्सेसफुल जादों दिनै मुकेश आम्बानी नाय आदानि नाय गासैबो बिसोरनि सिङाव दिनै टाटा कम्पानिनि जाय अनार रतन टाटा बिथांमोनखौ नाय बिसोर खामानि मावाखै बिसोरो मावहोदोसो गतिके जोंनि सिन्ताधाराखौ सोलायनांगोन खस्थ' मावनांगो खिन्थु माबोरै खस्थ' मावनांगो बे खोन्थाखौ रावबो नोंथांमोननो बुजायना होआ आरो बेखौनो मिथिनो थाखाय जोङो गासैबो जिबनाव खनसे नङा खनसे बे बिजाबखौ फरायनानै नाय इंलिसाव रिच डेड एन्ड पुवर डेड माने गोरिब बिफा आरो धोनि बिफा होननानै गांसे इंलिस खिताब दङ आजिखालि हिन्दीयावबो बेखौ मोनो ट्रेन्सलेसन खालामखानाय आरो नोंथांमोना जुदि मबाइल स्मार्टफन दङबाथाय इउटुबफोरावबो बेनि माने हिन्दी भार्सन नोंथांमोना खोनानो मोनगोन आरो बेखौ खनसे नोंथांमोना जिबनाव खोनासंनानै नायथार मानोना बेयाव बिदि माने खोब माने गुवारै बुजायनानै खोन्थादो बेयाव सासे गरिब मानसिनि साननाया माबायदि आरो सासे धोनि मानसिनि साननाया माबायदि आरो बे साननायनि डिफारेन्सनि थाखायनो जोंदि धोनि गोरिब जायोना बेनि थाखायनो जायो बिखेकके जोंनि जाय मिडिल क्लासनि मानसि बिथांमोना दिनै जोङो बुहुत नुनो मोनो जे गरिब मानसियाबो फटकनो माने धोनि जाखाङो खिन्थु मिडिल क्लासनि जाय मानसिना बे मानसियासो माने मानि थाखाय धोनि जानो हाया बिसोरो नाकि गोरिब मानसिनि रखम खस्थ'नि खामानि मावनो हायो नाकि बिथांमोना जिखुनु बिदि खामानि माने बिसोरो मावनो हाया
आरो बिसोरनाव मा थायो मोनसे खोन्थिनाय कम्पेरिजन खालामनाय स्वभाबखौना जाय मानसिनाव दोङोना बे मानसिया कुनु दिन धोनि जानो हाया मानोना जिबनाव खदाय मालायजों तुलना जिबनाव खालामनाङा लोगोफोर नोंथांमोनखौ आं एकदम मोनसे खोन्थाखौ नोंथांमोना जिबनाव गोसोआव लाखि जिबनाव मालायजों कुनु दिन तुलना खालामनाङा बे मानसिनाव टिभि गेदेरथार दोङो जोंहाबो लानांगोन धार लानानैबाबो लागोन बा फैसा मानिफ्रायबा मोनदो नोंहा इसा दोङो जोंहाबो लानांगोन बिदि जिबनाव साननाङा बे तुलना खालामनायावनो जोङो बांसिन जोंनि बर' दा बायसा सेंग्रा सिख्लाफोर नुनो मोननायाव मा बैनाव इदि फन दोङो आंबो बिदि फन लानांगो नोंथांनि केपासिटिया मा बेखौसो मिथिगोन जोङो परिक्षायाव दि प्रश्न जाय क्वेश्चन पेपार बे सबनिबो एखे बयनिबो क्वेश्चन पेपारा एखे आरो बयबो एखे खिताबखौनो फरायो नाथाय जोङो जिबनाव जोंनि बयनिबो क्वेश्चन पेपारा बेलेग बेलेग जोंनि बयनिबो माने नखरनि अबस्थाया बयनाबो बेलेग बेलेग बेखौ नों मानो मालायनि प्रश्न काकतजों नोङो मानो मालायनि क्वेश्चन पेपारखौ कपि खालामनो गिरदों आरो बे कपि खालामनायनि थाखायनो बुहुत मानसि गोदोलाङो सिङाव जौगानो हाया मानोना क्वेश्चन पेपारखौ कपि खालामनाया नोंथाङा पासबो जालांनो हागौ नाथाय जिबनाव जुदि मालायखौ कपि खालामोबाथाय मालायनि जिबननि मा रखम बिसोरो सलायदो मा रखम लोंदो मा रखम जादो मा रखम बेरायदो बेफोरखौ जुदि नोंथाङा कपि खालामनो थाङोबा गोदोलांगोन मानोना बिया मा रखम इनकामनि सर्स माखैजा मा फैसा फैबाय दोङो जों मिथिया नाथाय नोंथाङा नोंथांनि फैसा फैनायनि लामा माबायसा नोंथाङा निजेया मिथिगो मिथिनानैबो मानो बे मानसिजों जोङो तुलना खालामलायो जे इसा बिदि खालामनो हादो नों मानो हायाखै इसा नाजानांगो नाथाय एसे लेटबाबो खोथा गैया नोंथाङा धैर्य हमनानै भाबिना चिन्तिनाय बिनि उनावसो मालायजों तुलना खालामनांगो बयनिबो मानसिनि दिमागा एखे नङा साननायफोरा एखे जाया बेनिखायनो नोंथांमोनखौ आं मोनसेल' रिक्वेस्ट नोंथांमोना जिबनाव खनसेबाबो बे बिजाबखौ फरायनानै नाय बे बिजाबाव एकदम नोंथाङा मोजाङै मिथिगोन जिबनाव मानो धोनि मानसिफोरा धोनि जालांबाय थायो आरो गरिब मानसिया गरिब जालांबाय थायो आरो बिनि मेन उद्देश्यआनो जाबाय मानसिनि जा सिन्ता ना मा टाइपनि सिन्ता खालामनो हागोन नोंथांनि ब्रेना जि सानो जिबनाव बेनो जागोन नाथाय जोङो सानानो बिदि कुनु दिन जोङो असम्भब बुस्थुफोरखौ साननोनो हाया इखौलाय मायाव हानो होननानै गतिके लोगोफोर भिडिअखौ नुनानै मा रखम मोनदो आरो माबाफोर जुदि आंहा गोरोन्थि जादोंबा बुंनायाव नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरनो हागोन आरो लोगोसे आंनि चेनेलाव जुदि गोदानै फैदोंबा सिंनि साबस्क्राइब बटनखौ क्लिक खालामनानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा आरो बिदिनो भिडिअ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबाथाय गोजोन्थों।